हे पूर्ण परम ब्रह्म ज्योतिस्वर सैथोखौनो जानला मोनला मुवाखौसो सैथो बुंबाय। बै साना जे सैथोमोन, बे साना जे मुलुग संसारखौ दैदेनगासिनो दङ गावनि हेफाजाबजों। साननि अनगा आरो मुलुगाव जेबोआनो गैया। औ जोंनि सत्य धर्मनि शास्त्र बिजाबा जोंना दखान। जेरैहाय अमृत सागर, साननि टुक्रिया, परम कल्याण गीता, पूर्ण साधना, क्षुद्र ग्रन्थावली, ब्रह्मन वेदान्त गासै सयखान। बिनि गेजेराव दिनै परम कल्याण गीतानिफ्राय यज्ञ आहुतिनि सोमोन्दै माखासे बुंथिनो लादों। यज्ञ आहुतिनि बुंथिनो लानायजों लोगोसेयैनो जोंनि परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया मा मा मुवाखौ अरमा खुगायाव जोंखौ आहुति होनो खिन्थालांदों, बिनि सोमोन्दैनो माखासे बुंफोरनानै होनाय जागोन। बेनो जाहैबाय जोंहा परम कल्याण गीतानि 134 पृष्ठा। जेरैहाय यज्ञ आहुति होनायनि माखासे बाणीखौ बहाय होदों। यज्ञ की ईश्वरेर भितरते सिक्त शुद्धिर निमित्ते शास्त्रे यज्ञ आहुतिर विधि। ईश्वरजों अनजानो थाखाय जोंनि गोसो गोरबोखौ गोथार खालामनो थाखाय शास्त्रआव यज्ञ आहुतिनि खान्थि, बे रावखौ बुंदों परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया। यज्ञ आहुति नाना प्रकार। यज्ञ आहुतिया गोबां रोखोमनि होनदों। आपनादेर सर्वकृत कार्य यज्ञ आहुति। नोंसोरनि गासैबो मावनाय दांनाय हाबाफारिया यज्ञ आहुति। जेरैहाय ज दाजाब गिय। जेरैहाय दा आं बुंबाय थादों, नोंसोरो आइमोनहा बाबामोनहा आं बुंनायखौ खोनादों, बेबो यज्ञ आहुति होनदों। मानो होनबा ज गिय दाजाब यज्ञ, जायखौ खोनानानै नोंसोरो मोनथिनो हाबाय, गियान जाबाय, बेबो यज्ञ होनदों। बिनिखायनो आं मोनसे जायगायाव दंमोन, बै जायगानिफ्राय नैबे मोनसे जायगासिम फैनायाव दाजाब जाबोबाय थादों। बिनिफ्राय फैयै फैयै नैबे जायगाखौ मोनफैबाय, होमबा आं गियान जाफैबाय, नै उमुक जायगाखौ आं मोनफैबाय। बेबो यज्ञ आहुति, बेखौबो यज्ञ आहुति। आइमोननि ओंखाम संनाय, सिथ्ला सिबनाय, बायदि बायदि आफामोननि हाल मावनाय, बेफोरबो यज्ञ आहुति। लेखा फरायनाय, बेफोरबो यज्ञ आहुति। मानो होनबा आपनाते कृत सर्वकार्य यज्ञ आहुति होनदों नालाय। किन्तु आपनारा जे सुगन्ध सुमिष्ट पदार्थ लया अग्निते
ओम करितेसेन ओ कराइतेसेन इहा एक प्रधान यज्ञ नाथाय नोंसोर जे मिलौहाब मोदोमफ्रु जिराद लानानै जे अराव आहुति होदों बे जाहैबाय बयनिफ्रायबो देरसिन यज्ञ होनदों आरो आइमोन आफामोन बेवहाय नोंसोरो एसे बिसार खालामनानै एसे नायनो गोनां दङ आइ आरो आफामोन बै जे बुंदों सुगन्ध सुमिष्ट पदार्थलया अग्निते ओम करितेसेन ओ कराइतेसेन इहा एक प्रधान यज्ञ जे होनदों बेवहाय एसे बिजिरनो गोनां दं मानो होनबा जोङो साफ्रामबो जेसेबां जोंनि प्रसारक दं यज्ञ दैदेनग्रा पुरहितफोर दं जेरावखि थांनानै बिसोरो यज्ञ हैयाथों मानो गामियाव सोरनिबा न'खराव बबेबा प्राइमारियाव बबेबा आनसलिकआव बबेबा जिल्लायाव थांनानै यज्ञ हैयाथों मानो बयनिबो खुगानिफ्राय नोंसोरो खोनानो मोनगोन पुरहितफ्रा बुजायनाय समाव मा बुङो जोंखौ परमहंसआ मिलौहा मोदोमफ्रु जिराद लानानै अराव आहुति होनो खिथादों बेबायदि होनगोन आरो नाथाय बिनि गेजेराव एसे बिजिरदो मानो होनबा आं जे यज्ञ दैदेननो थांदों बैनि यज्ञनि सामग्रिफ्रा मुवाफ्रा माबायदि जगार लादों बै सुगन्ध सुमिष्ट होननाय मुवाया बे आं यज्ञ हैनो थांनाय व्यक्तिनि बै गामलाफ्राव जगारा माबायदि जादों नंमारगौना नंमारा बेखौ एसे बिजिरनो गोनां दङ आइमोन आफामोन सुगन्ध आरो सुमिष्ट होलांदों परमहंसआ होमबा नायदो सुगन्धिया मा बुस्थु सुगन्धआथ' ओरैबायदिसो केसर कुमकुम जाफ्रान मृगनाबि चन्दन अगुरु धूप गुगल कर्पुर नै बेखिनिखौ परमहंसआ होलांदों आरो बिनिखायनो नैबे मुवाजों बानायनाय जादोंना जायाखै जोंनि सुगन्धिफ्रा आरो बे मथे सुगन्धिखौ जोङो मोजां मथे बानायनो हायोब्लासो होमब्लासो नैबे यज्ञआव जिथु सुगन्धिखौ होगोन बेजों नैबे बारा सोदांजायो आइमोन आफामोन बिनिखायनो जोङो यज्ञनि सामग्रिनि सोमोन्दैयै एसेब्लाबो बिसार खालामनो गोनां दङ आइमोन आफामोन बे जाहैबाय सुगन्ध बिनिफ्राय सुमिष्ट गोदै जेरैहाय सिनि गुर किसमिस आरो बिनि अनगा माबाफोर साबना हामना गोदै मुवा दंब्ला जोङो बाहायनो नांगौ आरो सुमिष्ट मोनसेया जाहैबाय आरो सुसादु मोनथाम बुस्थु होलांदों परमहंसआ सुगन्ध सुमिष्ट सुसादु बै सुसादुआव जाहैबाय साद गोनां मिलौदो बुस्थु बियो मिलौदो मुवा जेरैहाय नोंसोरो नायदो काठबादामखौ नोङो जादो गोदै गैया मिलौनाय बेहा ओंखायनो सुसादुआव गोग्लैदों आरो बेहा काजु बादाम गोदै गैया नाथाय होनब्लाबो जानो बिराद मोजां आरो काजु बादाम बिनिफ्राय नारिखल बिनिफ्राय लाल बादाम बिनिफ्राय आखरट पिस्ता नै बेफोरबादि मुवाखौसो परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया जोंखौ अरमा खुगायाव आहुति होनो खिन्थालांदों बिनिखायनो जोंहा बिनि गेजेराव बिसार खालामनो गोनां एसेब्लाबो दंथारो आरो जोंनि होनाय मुवाफ्रा सुगन्ध सुमिष्ट सुसादु बे मुवाया अराव गोग्लैबासो होमब्लासो नैबे बारा सोदांजागोन नङाबा सोदांजानाय नङा बारा दिनैहाय
गाज्रिनिफ्राय गाज्रि गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन ओरैबायदि माने गाज्रि जाबोगासिनो दं आरो बारहावाया। जों माने बे बारहावाखौ जाथावना नङै बादियाव सौफैगासिनो दङ। मानो होनबा जों बे बारखौ जेब्लायबो सेकेन्डे जोङो बे बारखौ जागासिनो दं। बे बारहावाया दिनै गाज्रि जाबोनो हमगासिनो दं। मानि थाखाय? खौथि खौथि मटर गारि, खौथि खौथि लिटार पेट्रल, डिजेल आरो केरासिन, बिदिनो बे मुवाया सावजागासिनो दं मुलुगाव। बे पेट्रल आरो डिजेल केरासिन बे सावनायनि उखुन्दैया दै महरै जोमै महरै बियो गोजौआव थाङो। बिनिफ्राय नैबे जोमैया बै गाज्रि मुवानिफ्राय थांखानायखाय बे गाज्रि मुवानि जोमैया जाहैबाय दुसित्त गाज्रि जायो। बेनो जुदि नैबे मुलुगाव अखा हायोब्ला होमब्ला बिस गोनां जायो बे दैया आरो अखा हादैया। दाबो नायदो नोंसोरो बे साननैसो सिगां हानाय अखाफोरखौ बिराद गोसोम गदों। बे साननैसो हानाय अखा हादैया नाजावनानै नाय फुरा गोसोम आरो बेबायदि आरो। बिनिखायनोथ' बे गोसोम गनाय बिसाक्त अखा हादैजों बै दंफां लाइफां बायदि बायदि फिथाइ थायनांगौफ्राबो एम्फौ बायदिसिना बेमार नांदों बा एम्फौ जादों आरो बेबायदि आरो। बिनिफ्राय नैबे बाराबो ओरैबायदि जाहैबाय, मानो होनोबा बै गारि मटर सालायनायनि बै गाज्रि दुसित्त जाय बुस्थु ओंखारलांदों बे जाहैबाय कार्बन डाइ अक्साइड होनो बेखौ। आरो जोंनि जिथु सारिमुथि जिबिनि गेजेरावबो बे अरुन बरुन गजन भ्रमण बे सारिमुथि जिबिनि गेजेरावबो जोंनिफ्राय जेसेबां मानसिनिफ्राय लानानै मोसौ मोसा गराइ मैदेर सैमा अमा बोरमा लख्रा जिबौ जिबाद जेसेबां दं जन्थु बिनिफ्राय जेसेबां जों हां लानानै हगारदों बे हगारनाया जाहैबाय कार्बन डाइ गोजा आरो। बिनिखायनो नैबे कार्बन डाइआ दा बारानिफ्राय बारा जानो हमदों मुलुग संसाराव। आइमोन आफामोन बारानिफ्राय बारा जानो हमदों। बिनिखायनो बे कार्बन डाइखौ फोजोबनोब्ला जोङो अक्सिजेनखौ बारायहोनोब्ला जोङो मिलौहाब मोदोमफ्रु गोदै गोथाव मुवानि जोङो अर खुगायाव आहुति होनो नांगौ आइमोन आफामोन। बियो शास्त्रनि बाथ्रा, बेदनि बाथ्रा। बियो जों बेक्तिगत बुंनायनि बाथ्रा एबा राव नङा, बियो बेदनि बोसोनथो। बिनिखायनो जोङो बेखौ मावथारनो गोनां। बिनिखायनो बेखौ परमहंसआ गोदो ऋषिमुनिया जेरैबायदि मावदों बे खोथाखौसो जोंनो दहाय आं गिबियाव बुंबोनाय बे दखान बिजाबाव रोखा रोखा लिरनानै गालांखाबाय परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया। जों दा मावनोल' नांसिगौ आरो। मानो होनबा जों दा थानाय जिथु बुहुम बे थासारिया मोजां नंला, गाज्रिनिफ्राय गाज्रियाव फैगासिनो दङ। बेखौ परमहंसआ 200 बोसोरनि सिगांनो बेखौ बियो बे रावखौ बुंनानै गालांखादोंमोन। लिरनानैबो गालांबाय 6खान बिजाबखौ महनि महन सत्त उपाध्यायनि हेफाजाबजों। नाथाय जोंहा दिनै बे बिजाबखौ गावजों लोगोसे हेफाजाब लायालासेनो मदद लायालासेनो गावनि गोसो बायदि माखासे बानायनाय नेमखान्थिफोरखौसो जोङो बाहायनो हमदों आरो। दिनै जे बे
बारहावाया गाज्रि जादों बारानिफ्राय बारा बै जोमैया जे गाज्रिनिफ्राय गाज्रि बुहुमाव अखा महरै गोग्लैगासिनो दं बेखौ सुस्रांनोब्ला जोङो नैबे जग्यनि दारैसो आरो बेनिखायनो बे मिलौहाब मोदोमफ्रु गोदै गोथाव होनाय बे जग्यनि उखुन्दैयासो बै जे जों किसमिस होदों काजु बादाम होदों आखरट होदों पेस्ता बादाम होदों बादाम होदों नारिखल होदों नै बे बुस्थुआ जों अराव होनाय लोगोसेयैनो बै किसमिस काजु बादाम नारिखल आखरट पेस्ता बेखौ बियो मा खालामो सिगांगौ मानि खामा बियो अरा बियो बेखौ मोनफ्रोमखौबो बियो रसखौ सेबन हरगोन मोनफ्रोमबो रसखौ सेबननानै बियो नैबे उखुन्दै दै महरै दिखो हरगोन बियो बे रस गोनां उखुन्दै दै महरै थांनाया बै जोमैयाव लोगो जाहैसै बे जोमैयाबो दैसो नालाय बेनिखायनो बै गाज्रि बिजानु दुसित्त नैबेखौ बियो सोदांनो हानाय क्षमता दङ बे जग्यनि सामग्रिनि जिथु बै सात्विकि मुवा फैबाय थादों फिथाइफोरनिफ्राय रस ओंखारनाय बे जाहैबाय बै जोमैखौ सोदांनो हायो बारखौ सोदांनो हायो बे बुस्थुआ जाहैबाय कार्बन डाइखौ बियो फोसाबनानै अक्सिजेन बियो बारायहोनो हायो आरो बेनिखायनो बे मोजां जिथु मिलौहाब मोदोमफ्रुआ जोमैयाव नांहैबाय बे अखाया हायोब्ला बै मिलौहाब मोदोमफ्रुआ बुहुमाव गोग्लैयोब्ला होमबाना बिबार फिथाइ सामथाइ गासिबो बेमार गैयै निरग जायो आरो मानसियाबो बिदिनो बे फिथाइ सामथाइफोरखौ बेमार गैयै फिथाइ सामथाइफोरखौ जानानै जोंबो निरग जायो मोजां मोजां साननो हानाय क्षमताया जोंनाव प्रकाश जाफैयो आरो उजिफैयो आरो बेबायदि आरो बेनिखायनो जोङो जेसे हायो नफ्रामबो साफ्रोमबो बेक्तियानो न'खराव जोङो बे मिलौहाब मोदोमफ्रु जिरादखौ लानानै अर खुगायाव आहुथि होनो नांगौ सानफ्रामबो फुं आरो मोनाबिलि समाव आरो होमबासो जोङो बे मुलुगखौ साखोन लाखिनो हागोन साखोन लाखिब्लासो जोंबो गोजोनखौ मोननो हागोन आरो बेमार आजारनिफ्राय जोङो बारग'नो हागोन आरो बेनिखायनो जोङो साफ्रोमबो बेक्तियानो एसे सिन्था खालामनानै नायदो दिनै हागौमानि नित्यनि अनगायैबो न'खर नैमिथिक जग्य लानो नांगौ दा बारहावाया गाज्रिनिफ्राय गाज्रि जादों बे बारहावाखौ सोदांनो थाखायनो जोङो न'खर मिलौहाब मोदोमफ्रु जिराद लानानै अराव आहुथि होनो नांगौ नित्यनि अनगायैबो आरो हायोब्ला हानायफ्रा मथा मथि अखन्दबो लानो नांगौ अखन्द जग्य लानो नांगौ होमब्लासो नैबे मुलुगखौ सोदांनो हानाय क्षमताया जागोन आरो सोदांनो हागोन होमबासो जोंबो बे मुलुगाव सुखु गोजोनै थांनानै थानो हानाय राहाया होमबासो जागोन नङाब्ला जाया हायमोन आफा बेनिखायनो परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया बयखौबो खावलायदों आरो बयखौबो खावलायदों जेरैहाय धनी दरिद्र बादशाह जमिदार हिन्दु मुसलमान ख्रिस्टियान ऋषि मुनि मौलवी पादरी पण्डित प्रभृति मुनीषगण आपनारा आपन आपन मान अपमान जय पराजय सामाजिक स्वार्थेर प्रति दृष्टि सैन्य हইয়া गम्भीर ও শান্ত চিত্তে বিচারপূর্বক সার ভাব গ্রহণ করুন যাহাতে জগতের অমঙ্গল দূর হইয়া মঙ্গল বিধান হয় জীব চুমু শান্তি পায় বিধি রকার জন্যে বিধি নহে জীব রকার জন্যেই বিধি কেননা
সকলেরই आत्मा एक परमात्मार स्वरूप बेसे मोजां राव बुंदों बयखौबो खावलायदोंसो गोनां गैयै बादशा जमिदार हिन्दुखौबो खावलायदों बयखौबो जेसेबां हिन्दु दं मानो होनबा रावबो जायाखै बेनिखायनो परमहंसआ खावलायदों परमहंसआ जाहैबाय जोबथा महापुरुष होनोब्ला बेखौ बुंब्रायनाय जाया आइमोन आफामोन हिन्दुखौबो खावलायलांदों बियो जानला मोनला नेम खान्थि बानायनानै खुलुमनायफोरखौ बिसोरखौ खावलायदों मुसलमानखौ खावलायदों गासै मुसलमानफोरखौनो ख्रिस्टानफोरखौबो खावलायदों हनै खावलायजोबदोंसो बियो मोजां खामानिखौ मावनो थाखाय ऋषि मुनिखौ खर्थ मानिबोदों नाथाय बिसोरनाबो जायाखै ऋषि मुनिनि खुलुमनायाबो गासिबो नुवाथारियाव थांजोबदों निराकारावसो थाहैजोबदों ऋषि मुनिनाबो ओंखायनो परमहंसआ बिसोरखौबो खावलायदोंसो ऋषि मुनि मौलबि बिसोरखौबो खावलायदों मुस्लिमफोरनि नङा होनबा मौलबिया पाद्रि ख्रिस्टानफोरनि पाद्रि बिसोरखौबो खावलायदों गावबा गावनि मान अपमान देरहानाय जेननाय बेथिं नोजोर होआजासे बयखौबो खावलायदों आरो परमहंसआ सार बुस्थुखौ ग्रहण खालाम असेखौ आजाव जाहाथे जगतेर अमंगल दूर हया मंगल बिधान हय जाहाथे मुलुगनि गाज्रिया जायखारनानै मुलुगाव मोजां जायो बिधि रखार जन्य बिधि नहे दाथ' हनै दाउ अमा बुथारग्लुं फिग्लुं जाग्लुं इसोरा जानो हरखानाय नङा होमबा बिधि जानो हरखानाय किसुमानफ्रा बुङो आरो बिनिखायनो परमहंसआ बुंबाय बिधि रखार जन्य बिधि नहे जिब रखार जन्य बिधि खान्थि लाखिनायनि थाखाय खान्थि नङा होनदों जिबिफोरखौ लाखिनाय फालिक खालामनायनि थाखायसो खान्थिखौ होलांदों शास्त्रआव आरो केनना सकलरे आत्मा एक परमात्मारि स्वरूप मानोना बयनिबो जिउआनो जाहैबाय एक आत्मा परमात्मानिनो महरसे आंखौ जेरैहाय अरजों दानानै जेरैहाय अरानो 98 डिग्री आंनाव दङ बिनिफ्राय बै मासे दाउनावबो बे अरानो दङ बै मासे सैमानावबो बै मासे अमानावबो मासे गरायनाव मासे मैदेरनाव मासे मैनाव जेसेबां जन्तु दं भ्रमणकारि गासैबो बे अरानो नुनो मोनै महरै जिउ महरै हाबनानै बयनावबो दङ आइमोन आफामोन बिनिखायनो जोङो जिउनि सोमोन्दै मिथिनो नांगौ आत्मा होनदों जायखौ बे आत्माखौ जों मिथिनो नांगौ बिनिखायनो बे आत्माखौ नोङो मिथिनो गोनांब्ला जोंहा नै नित्य जगतनि जिथु खामानि बेखौ मावनानै जोंखौ परमहंस आफाया अमृत सागराव 45 फाथायाव नायदो सारि अंगबानि होलांदों नैबे नित्यखौ बेखौ मावनायाव जों दहाय खालामखांबाय माखासे नङा होमबा जेरैहाय जोङो 1 नम्बराव जग्य आहुति 2 नम्बराव ओमकार मन्त्र जप 2 नम्बराव 3 नम्बराव जाहैबाय ज्योति स्वरूपेर ध्यान धारणा 3 नम्बराव 4 नम्बराव पूर्ण भावे अखंड भावे उपासना पूर्ण अखंड भावे उपासना मोनब्रै बे अंगबानिखौ होलांदों आरो बेनिखायनो जोङो नित्य मावनाय समाव
बे सारेअंगबानिखौ मावफुंथारनो नांगोन आरो नङाबा नोंहा माखासे खहा जागोन आरो नोंनि जिथु आयत्त खालामनांगौमोन नोंनि माखासे गियानखौ थुमरिबावनांगौमोन नैबे आध्यात्मिक गियान थुमरिनांगौआ नोंहा माखासे खहा जागोन हाजोबनाय नङा आरो जेरैहाय नोङो जगल' जबाय जब खालामला जेनेबा जबखौ खालामबाय 2 नम्बराव बे जथि सर'खौ ध्यान धारना जेरै जथिखौ नोङो बहाय फज'फैनांगौमोन बे खामानिखौ नों जुदि मावाखैब्ला नोंहा बे मोनसे खहा जागोन बेखौ लाबोखांनानै नोङो पुर्न खन्द भाबे बेखौ फज'फैबाय नालाय जोंनाव हेसाक जोंनाय बादि जों फैबाय पुर्न खन्द भाबे उपासना जाबाय आरो बिसिसिम जोंहा नैबे साधनाव थानो नांगौ होनब्लासो नोङो सिद्धि जागोन आरो बेनिखायनो परमहंसआ बुंदों जथि धारणा करिया उपासना करिले सहजे व्यवहार और पारमार्थ सिद्धि हय होनखाबाय आरो जथिखौ धारन खालामनानैसो नों जुदि उपासना खालामोब्ला होमबाना गोरलैयैनो माने नोंनि जितु व्यवहार आरो पारमार्थिकआ सिद्धि जायो आइमोन आफामोन ओंखायनो जोङो बेखौ मावफुंनो नांगौ आरो दा जोंहा ओरैबायदि जादों बुहुमा मैलानिफ्राय मैला एखेबारे गाज्रिजों दाफबथारनाय जाबाय नालाय बिनिखायनो जोंनि सासे सानै बेखिनियाल' नेट्थ' होनानै नैबे मुलुगखौ सोदांनो हानाया एसे गोब्राब जादों आइमोन आफामोन मानो होनबा खादासे मैद्रुआव बानलु थाइसेल' होनाय बायदि जादों बेबायदि जाहैदों आरो बेनिखायनो जोङो हानायमानि नैमित्तिक यज्ञ होनांगौ बेनिफ्राय अखण्ड यज्ञखौ जोङो लानो नांगौ आरो आइमोन आफामोन बेनिफ्राय ओजों मा बुंबावबाय इहाते অন্তঃকরণ শুদ্ধ হইয়া তেজ প্রকাশ ও জ্ঞানোদয় হয় नै बे यज्ञनि दारिया दहायनो आद्रा थादों आफामोन बेखौ आं बुंफिनदों आरो जेनेबा अन्तःकरण नैबे जिथु अन्तःकरण होनदों गोरबो बियो बिजों सोदांजानानै गोरबोआ शुद्ध जायो आरो ओमफ्राय तेज प्रकाश होनदों बै तेजआ मा बुस्थु आइमोन बाबामोन तेजआ मा बुस्थु तेजआ जाहैबाय ज्योति शक्ति बे शक्तिया नोंनाव दङ नैबे तेजखौ नोङो मोनथारनो नांगोन ओंखायनो बै ज्योति धारननि खोथाखौ होलां बेखौ धारन खालामबासो नैबे तेज गोहो होनदों जायखौ बिराद गोरा बे तेजखौ मोननो हागोन आरो तेज प्रकाश बे गोहोआ नुजागोन आरो ओमफ्राय गियाना बेरखांगोन औ एकदम बेनिखायनो नैबे तेजखौ जोङो नाजानो नांगौ गावनावहाय सृष्टि जाहोनो आरो तेज गोहोखौ बे अन्तःकरण शुद्ध जानायनि खोथा आरो इहाते समय मतो जल हइया जीवेर पालन हय बे यज्ञनि दारै बे उखुन्दै महरै बै गोजौआव थांनानै जोमैजों लोगो जानानै अखा हानानै जिबिनि फालिक जायो आइमोन आफामोन जीवेर पालन इहा अबयसे कर्तव्य होनदों नाथाय बेखौ मावनाया गोनांथार इहा अकरणे प्रत्यव्यय बेखौ मावैयाव जोंहा खहा जादों होनदों खहा जागासिनो दं आरो माया खहा जादों बेखौ मावैयाव बे यज्ञखौ मावैयाव माया खहा जादों नायदो जोंहा हनै गियाननि खहा जादों दा बेखौ मावोबा जे जोंहा गियान जायोमोन
तेज' प्रकाश जायोमोन बेखौ मावैयाव जोंहा बियो खहा जानायलाय दिनै गावजों गाव नांलाय खमलाय हिंसा हिंसि नोंनिखौ आं मानिया आंनिखौ बै मानिया नै बेफोरबायदिया जोंनाव दा सोमजिगासिनो दङ बिनिखायनो जोङो परमहंस शिबनारायण स्वामीजिया जा होलांबाय जोंनो बे दखान बिजाबाव बेखिनिजों मावफुंलांनो जोङो साफा साफा जानजि खाफ्रादो आइमोन आफामोन नङाबा मुलुगा अलखदाव गोग्लैबोगासिनो दङ बेखौ रोखा नुगासिनो दङ जेरैहाय हनै धर्म गैयै जायगा नाहरदो हनै दाख्लिसो जेनेबा म्यानमाराव बांग्रि मावनायफ्रा माबायदि मानसि थैदों आरो बिनि सिगां हनै रासिया आरो इउक्रेन बोसोरसे माने बेसेबां गुलि बारुद एकदम आजां गाजां बेबादि जुद्ध आरो होमबा नायसाय बेफोर जुद्धफ्रा मानि थाखाय जानो मोनखो निश्चय परब्रह्म ज्योति स्वरूपखौ रावबो सिनायाखै सिनायनोबो नाजायाखै बे परब्रह्म ज्योति स्वरूप साननारायणानो बैसोरखौ सं साजिनानै बेनो बिसिनि गोरबोआव थाफानानै नै बे जुद्धखौ मावहोदों आइमोन आफा बेबायदि आरो बिनिफ्राय बिसिनि गुलि बारुद गावनायनि जिथु कार्बन डाइ बै जे गाज्रि उखुन्दैफ्रा जोमैजों लोगो नांनानै दिनै बुहुमाव गोसारजोब्बाय साग्लोबजोब्बाय आइमोन बाबामोन ओजोंहाय बेराफारसेथिं इजराइल बिनिफ्राय फिलिस्टाइन नै बिसोरबो जालायबाय आरो होमबा नायसाय सोर सासेया मोजांखौ मावखो बेनिखायनो परमहंसआ बयखौबो खावलायदोंमोन आरो रावबो नंगौखौनो मावनो नाजाया ओरैबायदि आरो सैथोखौनो जानला मोनला मुवाखौसो सैथो बुंबाय बै साना जे सैथोमोन बे साना जे मुलुग संसारखौ दैदेनगासिनो दङ गावनि हेफाजाबजों साननि अनगा आरो मुलुगाव जेबोआनो गैया परमहंसआ बुंदों ओइ ज्योति स्वरूपै राजा प्रजार गुरु आत्मा माता पिता किन्तु राजा प्रजा अन्ध हইয়া बेखौ बुंबाय ज्योति स्वरूप पूर्ण परब्रह्मखौ होनबाय उनिखे आर आमिखे मालाबाबो नायसनानो मिथिदोंना आफामोन गावनि इष्टदेबखौ एंगारनानै गुबुनखौसो सान अखाफोर खिथानाया बिनिफ्राय आपन इष्टदेब गावनि इसोर सैत्य सनातन पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपखौ खुलुमालासेनो नुनो मोनै नुनो मोननाय बेखौ खुलुमालासेनो मा जाहैबाय परस्पर गावजों गाव बिबाद बिथन्दा करिया मरितेसेन दा जोंनावबो जागासिनो दङ नै गावजों गाव नंगौखौ खिथाबाबो नङैयावसो थाङो गावजों गाव बुथारलायगासिनो दं आरो बिनाशकाले बिपरित बुद्धि होनबाय परमहंसआ जोबस्रांनाय दिना सौफैयोब्ला माने बुद्धिया उल्था बिपरित उल्था जायो पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूप दिन बन्धु दयामयखे बै ज्योति स्वरूप सामफ्रामबोनि आंगो बन्धुआ लोगो नङा होमबा दिन बन्धु दयामयखे दयामय मानेथ' अनसुला बियो सामफ्रामबोनि केह सिनितेसेन ना रावबो सिनायाखै होनदों दिनै बेखौ बे ज्योतिखौ
रावबो सिनायाखै सिनायाखै बे ज्योतिषरूपखौ आरो दीनबन्धु दयामयखे केह सिनायथिसेनना अग्रायज करेथिसेन अग्रायज खालामगासिनो दं दा हनै माखासे हान्जाफ्रा गावसिनासो सोरबायासो सानखौ दानाय बुंनायफ्रा बेबायदि आरो सानखौ दादों होनना बुङा होमबा बै जिसु ख्रिस्ट'नि मानसिफ्रा सानखौ इसोरासो दादों होनदों बे सानखौ दायैनि सिगां बे जिसु ख्रिस्ट'आ बहा दंमोन बे बुहुमाव दंना गैयामोन बहा दंमोन बेलाय बबाव थानानै दाखो बे हा दै अर बार अख्रांखौलाय एसे बिसार खालामनांगौना जानला मोनलाथ' सालायखौ फिदिंब्लानो जायो होननानै फिदिंब्लाथ' जानाय नङाना एसे बिसारथ' थानो नांगौ इसोरनि सोमोन्दै बुंनाय बेखौ जानला मोनला बुंजाया ज्योतिषरूपनि खाथियाव दाय थायो बेनिखायनो परमहंसआ बुंदों बयखौबो खावलायनानै दे नोंसोर मानिदो शिबखौ मानिग्राया मानिदो दुर्गाखौ मानिग्राया मानिदो लोखिखौ मानिग्राया मानिदो सरस्वतीखौ मानिग्राया मानिदो साबित्रिखौ मानिग्राया मानिदो कृष्णखौ मानिग्राया मानिदो बुद्धदेबखौ मानिग्राया मानिदो गुरु नानकखौ मानिग्राया मानिदो जिसुखौ मानिग्राया मानिदो अजरतखौ मानिग्राया मानिदो मानिनो थोनलांबाय बियो दे मानिदो नाथाय नोंसोरो मुलुग मोजांनि थाखाय विष्णु ब्रह्मणे स्वाहा होननानै अराव आहुति होनलांदों कृष्ण ब्रह्मणे स्वाहा अराव आहुति होनो थोनदों गुरु नानक ब्रह्मणे स्वाहा बुद्धदेब ब्रह्मणे स्वाहा शिव ब्रह्मणे स्वाहा लक्ष्मी ब्रह्मणे स्वाहा दुर्गा ब्रह्मणे स्वाहा अजरत ब्रह्मणे स्वाहा ख्रिस्टानफोरखौबो होनबाय जिसु ब्रह्मणे स्वाहा जग्य होनो खिथादों बिसिनि धर्मखौ नंगौ होनाखै परमहंसआ मानिदो नोंसोरो जायखौ मानिनो गोसो मानि नाथाय बे बारहावाया जे गाज्रि जादों बै जोमैया जे दुसित जादों प्रदूषण जादों बारा जोमैया प्रदूषण मुक्त खालामनांगौ होननानै सरकाराबो बुंगासिनो दं प्रदूषणा माजों मुक्त जागोन माजों मुक्त जागोन बेखौथ' बेदनि बिधान मथेसो परमहंसआ होलांदों बे जग्यखौ बे जग्यनि दारै बै प्रदूषणा मुक्त जायो आइमोन आफामोन जिथुजों मिलौहाब मोदोमफ्रु जिराद होदों बे अर खुगायाव बेजों नैबे बारा सोदांजायो बै जोमैयाबो सोदांजायो प्रदूषणा मुक्त जायो बेबादि आरो बेनिखायनो बे जाहैबाय गियाननि खोथा गियान नांगौ नङाबा बे हाबाखौ रावबो मावनो गोसो जाया आइमोन आफा दा जोंनियाबो हनै जेनेबा निमाहा हो दुखु दामोन जेनेबा जोंनि बर'नि गेजेराव गोबां धोरोम हान्जा दं नङा होमबा बेफोरबायदि आरो जेनेबा हनै जेनेबा बाथौनि मानसि बिसोरखौबो जायखिया मोनसिं बोरायखौनो मानिदो होमबाबो बिनि मुङै मुलुग मोजांनि थाखाय परमहंस शिबनारायण स्वामीजि आफाया साफ्रामखौबो जग्य होनो खिथादों आरो मुलुगा सोदांजायो नालाय बेजों दस्राजोंथ' जाया नोंनि माबा मोनसे गेसेव बुस्थुआ फैबाय गाज्रि मुवाया एकदम मोनामबोथारबाय बेखौ नोङो आर'ज खालामनानै बेखौ मुक्त खालामनो हायो साखोन खालामनो हायो सोरबाया बेखौ प्रार्थना खालामनानै बे गेसाव मुवा मोनामबोनायखौ बे प्रार्थनाजों बेखौ सोदांनो हायो सोरनिबा कीर्तन गायनायजों खल दामनायजों बैखौ सोदांनो हाया आइमोन बाबा बहाय निश्चय माबा मोनसे बे गेसावनि जेनिफ्राय ओंखारदों बिनि बैथिंजाय माबा मोनसे नों मोदोमग्रा मुवा होबासो बेखौ दाननो हागोन आरो सोदां बेबायदि आरो ओंखायनो परमहंसआ बेद बिहित शास्त्र सन्मत नैबे जग्यखौ मावनो खिथालांदों आरो इसोरनि खुगाया बे अरानो एक मुखे अग्नि अयन मुखे नहे परमहंसआ बेखौ बुंलांबाय आरो
बेखौ बुंलांबाय मोनसेल' खुगायै अर गुबुन खुगायै नङा बेखौ बुंदों आरो अग्निमुखेन देबा खादन्ति अर खुगाजोंसो इसोरा जायो आरो लाङो नोंनि माबा मोनसे लुंगा लुंगि बावगोन बे बावनाया नोङो 1 केजि बावदोंबा 1 केजियैनो थागोन 2 केजि बावदोंबा 2 केजियैनो थागोन बेखौ रावबो जाया बेबायदि आरो उनावहाय बियो सेवनानै दै बारहावाखौ गाज्रि खालामो बेनोथ' गाज्रि जाहैबाय आरो ओंखायनो बेखौ परमहंसआ माना खालामलांदों दिनै आं बुंनाय सोरबानि बाबामोन दं बिसोर बुंनाय राव नङा साइन्सनि बहाय साइन्सनि बाथ्रा दङ होमबा दा परमहंसआ बुंबाय बै सानखौनो खिथालांबाय बयखौबो खुलुमनो सानानो इसोर बेनो मोदाय बेखौ बुंलांबाय आरो सानजौथियानो जायहा मोदाननाय दं बेखौसो मोदाय होनदों बेनिफ्राय जोबथारनायाव परमहंसआ बुंबाय जाहा आसे ताहा सत्य जाहा केवल देखाय मात्र ताहा मिथ्या जाय दङ बियो सैथो होनदों बबे मुवाया दं दालाय हा दै अर बार अख्रां अखाफोर सान बे दंगासिनो दं सृष्टिनिफ्राय बेसो सैथो होनदों नों जायखौ गुबुन गुबुन नाम दोननानै नोङो खिथादों जाहा आसे ताहा सत्य जाहा केवल देखाय मात्र ताहा मिथ्या होनखाबाय जायखौ नोङो खिन्थाबाय थालांदोंल' रावजों ओरै थोरै उमुक थुमुक शिब बिदिनो दुर्गा कालि सोरबा सोरबा महापुरुषफोरखौबो बुंबाय बे माने मिथ्या होनदों बे माब्लाबाबो गैया होनदों सैथोके जेसाय से पाय सैथोखौ जाय नागिरो बे बिक्तियासो मोनो होनदों लखे सैथो साहेना मानसिया सैथोखौनो नागिरा होनखाबाय एजयनो सैथो दुर्लभ बिनिखायनो सैथोखौ मोना नङा होमबा आफा गोब्राब दुर्लभा मोननो गोब्राब सैथो दुर्लभ होनदों बेबायदि आरो मानो होनबा एक सत्य पूर्ण परब्रह्म ज्योतिस्वरूप सत्य तद्भिन्न अपर समस्त मिथ्या होनखाबाय बै पूर्ण परब्रह्म ज्योतिस्वरूपाल' सैथो होनदों परमहंसआ खिथालांदों आसि थुनानै बिनि अनगा गासिबो नंखायजोब होनलांबाय परमहंसआ तद्भिन्न अपर समस्त मिथ्या बेबायदि बुंदों आरो होमबा नायदो परमहंसआ बेसे मोजां मोजां रावजों बुंनानै गालांदों जोंनो खिथालांदों रग' रग'नो बेबायदि आरो बेनिखायनो जिनि जाहा एखनासे ताहा चिरकालि सत्य होनदों